रायजो राजानिफ्रायनो गोरबोनिफ्राय ओंखारनाय बाथ्रा। दा बेयो आङो सिम्पल मोनसे उदाहरन हिसाबै बेखौ बुंथिनो नाजादों जे जोंनि बिटिसिनि सेक्रेटारियेट जि अफिस, बे अफिसाव रिनोवेशननि नामाव कारेन्ट थारखौ आरम्भ खालामनानै बिनि स्क्रिन, कालार, नोङो फांखा, गद्रेज, टेबोल, मेज, सियार, सकि, आरो नोङो एसि मेसिन, आरो बे माबा नायग्राया मा नाम होनो बेखौ, सिसि केमेरा, गासिबो गोजौ माननि गोजौ थाखोनि समायना रमायनाजों बुंफबनाय। थारजोंनो फांखाबो सालायनो हादों, एसिबो सालायनो हादों, आरो सोलिबावो। बे सोलिनायखौबो दिनैहाय कारेन्ट तारखौ गुवाहाटीनि साप्लायारनो लाबोहोबाय। नोङो एसि मेसिनखौ एसि दामि मेसिन मोनसे कम्पानिफ्राय बिहरनानै बिसिनिफ्राय साप्लाय होबाय। फांखा जेराव सोलियो, मैयासिम बे सोलियो, दाख्लिसिम बे सोलिगोन, थेवबो बेखौबो गासिखौबो सोलायजोबनानै गोदान साप्लाय। खुनु मा क'क्राझारनि साप्लायार नङा, बेयाव बङाइगावनि साप्लायार नङा, गासिबो बाहेरानि साप्लायार। कालार, नैबे कालारा बा नैबे आप टु डेट कालार नङा, नैबे टेबोला दानि जुगनि टेबोल नङा, सियारा नैबेफोरबादि मोनसे मेन्टेलिटिजों नेशनेल इन्टारनेशनेलाव गावनि नामखौ फोसावनांगौनि नामाव दिनै रेनोवेशन खालामनानै बिथाङा खामानि मावबाय थादों। आरो बे खालामनायावनो जोङो साननो गोनां बाथ्राया बे जाहैदों जे जोंनि बिटिसि बाजेटआ बेसेबां, यारलि बाजेटआ बेसेबां। नोङो बेयावनो रिनोवेशनावनो, नोंनो लाक्जारि मेन्टेन्सआवनो जुदि नोंनि यारलि बाजेटआ आधा आधि थाङोब्ला, जोंनि रायजो राजाफोरनि गांनाय उखैनाय, गामिनि 17 बोसोराव उखैहाबनानै थाबोनाय, लामा बान्दो बायहं जिहं जाबोनाय, बियो माजों पुरन जागोन? जायनि खारनाव जोंनि गामि लेभेलाव जेबो खामानि गैया। जेबो खामानि गैयैनि जाय जाहोनाव जोंनि कर्मिफोरनि आखायाव जेबो रां रुफा गैया, जेबो मोनसे गावखौ फोथांनानै लानो हानायनि जेबो बेबस्था जायाखै। जायनि खारनाव जोंनि रायजो राजा आरो कर्मिफ्रा, मावथिफ्रा दुखु मोननांगौ बाध्य जादों। आरो बेफोर गासैखौ नुजोबनानै दिनै परिबर्तननिफ्राय परित्रान नागिरनानै मानसिफ्रा होख्रावदों। दा आं बेखौ मोनसे एग्जाम्पल होदों। बिनि जि साप्लाय होनाय, बाव क'क्राझारनि मानसिफ्रा रावबो मोनजायाखै। बेयाव कारेन्ट थाराबो क'क्राझारनि नङा, दखानाबो मोनथ'वाखै। परिबर्तन लाबोदों, खिन्थु जोंनि गरिब दुखिया रायजो राजा कर्मिफोरनि थाखाय नङा। नेशनेल इन्टारनेशनेल लेभेलाव बिसोरनि सायाव गावखौ फकास खालामनो थाखायसो परिबर्तन लाबोदों। आरो बाजेटखौ बेबादिनो बानायनाय जादों। मोनसे बाथ्रा आरो आं उदाहरन होगोन। बिथाङा सासे लाक्जारि एन्ड रमान्टिक लिडार होननानै जों बुंनो हायो। जखन तखन गोसोखांगोन, जखन तखन मावगोन, बिनि गोबांथार उदाहरन दं। आं दिनैनि गेजेराव मोनसेखौ उदाहरनखौ बुंनो नागिरदों। मा खारनाव क'क्राझारनिफ्राय कारिगावसिम ब्रे स्ट्रिट ब्रेकार बानायखो? दिनै मा खारनाव गावनि आखाइजोंनो बानायबाय, गावनि आखाइजोंनो सिफायफिनखो? जोंनि बिटिसिनि बाजेटआ बेयाव थांबाय, गामिनि रायजो राजानाव थाङोमोनब्ला गामिनि रायजो राजायाव जोंनि कर्मिफ्रा एसे एनै मोनजानायनि बा सुजुग सुबिदा मोननायनि लामा फैयोमोन। गावनि प्रमद बर'नि थरथिंसे एसि गारियाव गाखोनानै सानब्रेनायावनो बेखिनि थाखाय बरबाद जालांबाय। बे लाक्जारि रमान्टिक लिडारनि अनगा जेबो नङा। आं बुङो, बेनिखायनो रायजो राजाफ्रा बेनि बागै सान। इलेक्शननि सार्तआव आंखौ बुंगोन, नंगौ, आंनि इलेक्शननि सार्तआवबो बुंदों। नाथाय आंनि बुंनाय बे बाथ्राया सैथो नंगौना नङा, बेखौ बर' रायजो